दानाबा मुथुआथ' आंनि दख'ना गांसे बिसिनानै होबाय मा जाबावगोन Is bye bye. Bye bye. Đi. Cuma. Udah deh. Bye. Yuk. Karyo. Bye bye. Ar cuma. Cuma. Di sini. Deh. Bye. Pandai. लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफोरखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय माखि मिनदों ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों बोथोराबो जि गरमखा अखाबाथाय अखा सान्दुंबाथाय सान्दुंना जिबायदि गरम ओमफ्राय न'आवनो ओरैनो आलां फालां दङ आरोना ओमफ्राय न'आव ओरैनो थाबाय थास्लायस्लाय मोनसे भिडिअखौनो बानायनो होननानै जोङो सानबाय ओमफ्राय बे भिडिअआ ओरैबायदि आरो माबा नैबे दख'नाखौ आङो माबा खालामनो नागिरदों बायदि आथिं ओरि गाफ्लाग्रा हेबो नङा माबायाव मा होनगोनथाय बिदिखौ जिखिजाया आथिं गाफ्लाग्रा बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दख'नाया मोजाङालाय मोजांसोमोन गानबालाय गानजाबावगौमोन ओमफ्राय नै बे साइडथिंजाय रङा बांसिन खारबाय आरो इथिंजाय रङा बांसिन खारबाय ओमफ्राय इथिंजाय नै रङा खाराखैमोन बे दख'नाखौ रङियानिफ्राय लाबोनायमोन आरो जोंहा बिनानावा बारा दामनिबो नङा 400 ना 500 मोनथाय मोजां मानिमोन दख'नायालाय ओमफ्राय सरिबो जाबाय गोबाव जाबाय आगोल आङो कलेज फरायबाय थानाय समावनो बायनायमोन ओमफ्राय दा आथिं गाफ्लाग्रा खालामस्रानोसै होननानै सानबाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो दा माबायदि बानायगोन बेखौनो एसे ब्लग भिडिअनि गेजेरजों देखायनो नागिरदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा दाखालि बावैदि आङो ना गुरनायनि भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्रायो सोरबा बहुत मानसियानो आंनि ना गुरनायखौ जायाखै होननानै बुंहरदों आरोना ना मोनाखै माने माबा ना गुरनाया जोंथिंनिया बिदिनो गुरो आरोना इदि मा होनो सिर गिदिंनानै गोलाव बोनानै गुरो जोंनिथिंनिया गासिबो बिदिनो गुरो ओमफ्रायो आंना अब्लाबो गुरनाया बारा मोजां जायासै आरो एसे लेजि बादुलि साइज गुरनाय जामारदों बेखायनो आङो नाखौबो मोनमारासै आरो आं हारसिं गुरहैनाय जाबायना बारा गोसो जाया हारसिंबाथाय जमा गुरबासो मोजां जायोना ना गुरनायफोराव ओमफ्राय बहुत मानसिफोरानो जायाखै होननानै बुंहरदों आरोना जेबो नङा आङो बुंखादोंना
ना गुरनाया माबायदि गुरो फोरोंहर होननानै आं बुंखादोंमोन नालाय ओमफ्राय बुहुदानो जायाखै होनबाय जेबो नङा फोरोंहरनायनि थाखाय थेंक इउ नोंथांमोननिसिम एबार नेक्स्ट टाइम गुरबाथाय आङो बेबायदि गुरला एसे बेलेग रोखोम गुरसिगोन आरोना ना मुथु ओमफ्राय मुथुआलाय मेथाइसो खननो लुगैदों ना मादोंथाय गिटारसो दामबाय थादों मेथाइ खननो लुगैदों खननो लुगैयाखै ओरैनो बेकग्राउन्ड ओमफ्राय दायो बेखौ आङो माबायदि बानायो एसे देखायनोसै आरोना देखायनोसै मानेथ' बेलेगफोरा बिराद बानायखायो आंबो सिगाङाव बानायखांखाबाय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो अब्लालाय दाना जोङो बेखौ ओरै थख' थख' हासिजोबना लानोसै दे मुथु हासिना लानोसै सानदों हारसिंबाबो दा खायलें खुइलें जागोन ना सोरबा सोरबा साननो हागौ इसेबां मोजां दख'नाखौनो हासिबाय होननानै साननो हागौ दख'नाया मोगथाङाव इसेबां मोजां नंला माबायाव मबाइलाव मोजां गोदान मानि नुदों नै गोदानथ' नंला गाननायालाय गानजायो ओमफ्राय बिराद साफा गोदान नुदों आरोना माबायावबो दाखालि आंखौ ना गुरनो थांनायावबो सोरबा बुंहरदोंमोन आरो एसेबां गोदान एसेबां दख'ना गोदान गानहैनाखि ना गुरो होननानै ओमफ्रायो दख'नाया आंना गोदान नंस्राया माबायाव मबाइलाव जि गोदान गोदान नुखायो मानोबा सरि गानबाबो गोदान नुखायोना बिसि जागोन नामा ओरै बिसि जागोन नामा सिदा थांदो दा सिदा थाङो दे बेजोंनो समान समान दख'नायानो जि गोफोन जाखाबाय बेनिखायनो फ्रा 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 जिलांथारदों नै बे मुथुआ आंनि दख'नाखौ मानो बिसिखो दे एसे मोजां नोङो गोदान नुस्रादों ना मबाइलाव जरायफिनगोन जों ना गोदान नुखादों जादु खेला आङो बेबायदि माबाखौ आइथिं गाफ्लाग्राखौ गाफ्लाग्रा ना गाफ्लाग्रा आथिं गाफ्लाग्रा आथिं गाफ्लाग्राखौ आगोल मुथुलाहानाव हाबा जाफैनायनि मास मोनब्रै मोनबासो उल्था उल्थि बिसिबाय आथिंखौ बिसिग्रोना मास मोनब्रै मोनबासोनि उनावहाय टावेलनि बानायनायमोन आरोना ओमफ्राय जि गोबाव जोरखायो दाबबो दंखायोमोन ओमफ्राय आं एसे गेलेले जानायखाय गारहरबाय आरो बेनिखायनो गोदान खालामसै होननानै बेखौ लाबाय आरो नै बिसिनानै बेसेबांसिबा ओंखारबाय आरो खैथा पिस ओंखारखोथाय मिथिला नै बेयावहाय ओंखारसाबबाय सानलायलायनोसै आरो साननोंला बोरै बानायो बेखौल' देखायदो बेलेगाबो बानायथोंसै नायनानै बोरै बानायो माने बेखौलाय बुहुत मानसियानो बानायो सोरबाफोर बानायनो गोसो जानानैबो बानायनो रोङाबो जानो हागौथ' गासिबो रोंजोबखाया दे दाना नों ओरै हमना होदो ओमफ्राय बेखौथ' जोङो फिसा फिसा बिसिनानै लाबाय नालाय हेबना लासिगोन आरो खानाय हेबनाय बायदि मोनथाम बानायनानै ना हमनाय मुथुआ नों ओरै माहाय थाङो हेबना लानोसै दाना खानाय हेबनाय बायदि हेबनोसै नै मिथिदेखाय नैबेखौ जोङो बेखौ बस'जोबलाय लायासै बिदि दोननानै लाखाबाय नै बेबायदि दोननानै लाखाबाय ओमफ्राय खानाय हेबनाय बायदि हेबनोबाथ' मोनथाम नांगौ जायो नालाय ओमफ्राय जोङो बेखौ ओरै फाननानै ओहो बिदि फाना बे मोनसेखौबो बस'खायालासिनो मोनथाम दोनखाना लानायबालाय मोजां जागौमोन बावगारबाय आङो बेखायनो बेखौ बेयाव ओरै गेजेराव होना होनसै ओरै लदा खाथुमबाबो जागोन मोनथामजों खाथुमबाबो जायो खाथुमनांला दे नों हमदो होमबानो दे खाथुमनाङाथ' हमबानो थाखागोन ना नों हमना दाना नैबेखौ ओरै खानाय हेबनाय बायदि हेबबाय नुवाखै आरो
गोलाव हासिबाथाय जा गोलाव जाखायो आरो गोलावासो मोजांबो जाखायो बेसे जानांगौ न'फोराव माने ओरैनो थानानै बरिंफोर मोनदोंबाला बेफोर खामानिखौ ओरैनो थास्लायस्लाय मावजायो आरोना सोरबाफोर मावनो गोसोबाला मावजायो आरो खामानिनि जिनिस ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आङो आंनि भिडिअखौथ' बहाबा नायसाबोदां ओमफ्रायो मोनथिनो लुगैयो आरोना आङो बबे ड्रेसै बुंलायलायाखै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो मोनथिनो लुगैयो आरोना ओमफ्रायो बांसिन बिदि खिथाहरग्राफोरा बांसिन क'क्राझारनिफ्राय खोन्थाहरो आरो ओमफ्रायथ' बेलेगफोराबो सासे सानै खोन्थाहरो ओमफ्राय आं क'क्राझारनि आब' आं नोंनि भिडिअखौ नायो आब' इदि होननाय कमेन्ट मोननैसो नुबाय थायो आङो ओमफ्राय इदि खोन्थाहरबाला मोजां मोनो आरोना आङो गोसोखौ ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबोला बहानि नायदों खोन्थाहरना लाबा मोजां मोनगोन आरोना न' बुंदो मोजां मोना होनबा मोनो दा जायगानि नाम खोन्थाहरना लाबा मोजां मोनो आरो बेयाव होनखोलायनो नोङो हेबखांनायखौ ओरै होलांबाय थानाय आंखौबो सोंहरो नालाय आब'आ बबे डिस्ट्रिक्टनि खोन्थाहरलाय होननानै सोंहरो नालाय बेखायनो नोंथांमोनाबो खोन्थाहरनानै लालायलायदो आरोना न' बुंदो ओमफ्राय आङो क'क्राझाराव खनसेबो थांफेरनो मोनाखै जोंहा क'क्राझाराव खुरमाबो गैया लोगोबो गैया जाथि बंस'बो गैया ओमफ्राय जे थांनो लुगैखायो आरो क'क्राझाराव खनसेबो थांफेरनो मोनाखैना ओमफ्राय दा थांनो मोनगोन ना मोनाथाय सोरबाफोर आंजों क'क्राझारनि लोगो खालामनायबा लोगो जागौमोन आं आलासि जाहैनो थाखाय मोनगौ हस्सा थांनो लुगैसोयो नै जोङो मोनसे बिसिनाया बेसेबांसिबां हेबखांबाय ओमफ्राय नैबेयावहाय इदि आद्रा थादो नालाय इदि आद्रा थादो ओमफ्राय बेयाव आरो गोदान लगायलायसिगोन आरो माने एक्सट्रा हेबालासिनो नैबे आद्रा थानायाव ओरै लगायनानै बेखौ आरो ओरै हेबदेरसिगोन आरो ओमफ्राय आरो नै बेयाव दाना मोनसे लगायलायनोसै खानाय हेबनायजोंनो एखे ओरै लगायलायबाय बेखौबो ओरै हेबलायबाय गोलाव जाफिनबायना ओमफ्राय नैबे बे मोनसे गुसुं जानायाव आरो बेयावबो गोदान लगायलायदो बेबायदि लगायनाय खिनियाव नै बियो एसे बोरैबा जायो अब्लाबो दा बेखौ फानबानो जेबो नुनाय नङा बिराद हेबला हेबलि जायो नै गोलावखायनो ओमफ्राय दा बे बुस्थुआ जाजोबबाला हेबनायखौ एसे लुसैनो हेबनो नांगौ आरोना बांद्राय टाइट हेबबाथाय गानो गोरा जायो बेनिखायनो आङो नै एसे लुज हेबदों एसेबां बोरसेबाखै आरो गोराद्राय हेबाखै टावेलफोरनि जिया मोजांसिन जायो गानो आराम जायो ओमफ्राय दैफोर माबाबायबाबो रुमफोराव दैफोर गोलैबाबो सोबखांनो बिराद मोजां जाखायो टावेलनिया ओमफ्राय दा बे टावेल जिनि नङा नालाय माबा गानायाव एसे माबा जानो हागौ आरो एसे गोरा जानो हागौ अब्लाबो बिराद जोरो आरो मोजांसो नै जोङो माबाखौ हेबनानै लाखांबाय दख'ना बिसिनायखौ हेबनानै लाखांबाय खानाय हेबनाय बायदि हेबनानै लाखांबाय आरो ओमफ्राय दाना बेखौ बानायनोसै जोङो आथिं गाफ्लाग्राखौ मुथुखौ बानायहोनोसै आङो दे बिदि बानायब्रा नोंबोथ' रोंखायोना आं दा देखायनायालाय माबायदि बानायनांगौ आं बेखौ मुथुनो देखायखाबाय ओमफ्राय मुथुआ दायो बानायसिगोन दे बे गाहायावनो बानायो गुल ना मा साइजनि बानायनो बानायजायो गुल बानायनोबा इदि गुलहैनो बानायलांबाय थानांगोन ओमफ्राय आरो माबा साइज दं नङा खना मोनब्रै साइज दं नङा बेखौबो खना मोनब्रै साइज बानायनोबा आरो
एसे लावजं बानायना लानानै खना मोनब्रै साइज बानायलांबाय थाबानो खना मोनब्रै जागोन आरो इयो ओइथिंफ्राय माबानायखौ माबाना ला गुसेब जागोन जानायलाय गुसेब जायोबोला आरो इदिनो बेयावहाय गांसेसो आरो बिसि देरनानै लगायदेरनानै आरो बानाय जाबावगोन आरो बिदिनो हेबलांबाय था ओमफ्राय बेखौ हेबनायाथ' हेबबाय बेखौ ओमफ्राय बियो हेबनानैथ' बेबायदि थानाय नङाना हेबबाबो मा होनो बेबायदि मा होनगोनलाय गोरा थानाय नङाना ओमफ्राय बेखौ गोरा थानो थाखाय आं लाथ'लाय दोलाद गोरा थानो थाखाय नै बेफोरदियाव गेजेर गेजेर बिजियाव खुन्दुं सोना लानानै नै इफोरदिखौ ओरै सुथाबना होनांगौ आरो ओरै सुथाबनानै गेजेर थानायनि थाखाय दे हेबफिनदो नै लोगोफोरा आंना आथिं गाफ्लाग्राया बेबायदि जागोन आङो खालामजोबनो मोनासै आरोना टाइमनि थाखायनो एसे मोनाबायबो नालाय ओंखाम मैगं संनांगौ जायो बिनिखायनो खालामजोबनो मोनासै मात्र नैबे दख'ना हेबनायखौ होनथा खालामनानै दोनदों आङो ओमफ्रायो बेफोर आंना गासैबो जगारफोरा दोंजोबखायो नालाय नैबे जिं जिङाव होनाया खुन्दुं गोजासो बेबो खुन्दुंसो माबानानै बे खुन्दुंखौ जमा थननानै हास'नानै बिबार बानायना ओमफ्राय बेखौ आं सिगाङावहाय बिबार बानायनो होननानै खालामना दोनदोंमोन खायसे बिबारबो बानायखांबाय आङो ओमफ्राय बे खुन्दुङा आग्लायदोंमोन आरो ओमफ्राय दोनबाय थादोंमोन देनां मायाबा खामानिफोराव बाहायजागोन होननानै ओमफ्राय नै आंना दा बेयाव जासिगोन आरोना खामानिया बेयाव बाहायजासिगोन सुथाबथ'वाखै आङो बेफोरखौ माबायदि बानायगोन बेखौ जिखिजाया आङो होनानै देखायग्रोबाय आरो बेबायदि जागोन आंना मात्र बियो सुथाबबानो जासिगोन आरोना बियो डिजाइनाथ' जाखाबायानोसै जाजोब्बाय बियो सुथाबबाल'नो जासिगोन आरो ओमफ्रायो नोंथांमोना नायनानै माबायदि नुदो एसे खोन्थाहरलायलायदो दख'ना बोरायखौनो आथिं गाफ्लाग्रा खालामना लानोसै आरोना आङो बायबाबो मोनोमोन मोननायालाय ओमफ्राय आङो दख'नाखौ ओरैनो गारस्लायस्लाय होननानै बेबायदि बानायनोसै होननानै साननानै बानायबाय आरो सुथाबनायखौबो देखायनो हानायबालाय मोजां जागौमोन ओमफ्राय दा हर जाबायना हराव आरो एसे बोरैबा मोनो आरोना बिजि ओरि सुनो बिनिखायनो आङो सुथाबथ'ला बहायजोबना लाखाबाय आङो बेखौ फारि फारि सुथाबलांबानो जासिगोन आरो ओमफ्राय आंना भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर दिनैनि ब्लगा जायफोरा आंनि बे आथिं गाफ्लाग्राखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो आरो कमेन्टबो खालामहरदो आङो कमेन्ट नायनो बिराद मोजां मोनो रिप्लाइबो खालामनो मोजां मोनो बिनिखायनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो बेखौ नायनानै माबायदि नुदों ओरैनो थास्लायस्लाय खालामजायो आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय सुथाबाखैना मादि गानो बिराद मोजां न' जागोन आरोना लाइट होनांगोनलै हा लाइट बबेयाव ओरै लाइट होबासो साफा इलाय र'